आं रोङासैलै दा बिथांनि आदा देस्रां दैमारि नों बिथांखौ लोगो मोनदों आदा होननाय जायो आरो देस्रां दैमारि बिथाङा बिराद मेथाइ रोजाबो सिंगारबो अनेक बायदिसिना रोजाबनो हायो नेपालि आरो बर' हिन्दी सान्तालखौ बाहायो सान्तालखौ हाया सान्तालखौ हाया आरो सान्तालखौ हाया दे नों मा मेथाइ रोजाबदो दे रोजाबना नेपालि होदोब्रा रोजाबो आंलाय आसामिसबो रोजाबो हिन्दीबो बर' गायना हो बर' दे र' नै इन्टारेस्टआ टेन्टार नाङो माबायदि गैया आरो देखायदो र' टेन्ट लानो आरो माबायदि टेन्ट लानाब्रा मोजां गायदो दे मा गायनो हायो गसपेल गायगोन ना रमान्टिक गायगोन गसपेल गायगोन र' दे गायदो दे दा नों गायनो गसपेल गायगोन डिसेम्बरनि थाखाय मेरि क्रिसमासआ जाबाय 24 मोनानिफ्राय 25निफ्राय 26 सानथाम थागोन आरो सोरबा रंजागोन सोरबा मेथाइ रोजाबगोन सोरबा मोसागोन सोरबा बेदर जागोन अनेक बायदिसिना सोरबा दाउ बेदर जागोन अनेक बायदिसिना मोजां आराम रंजागोन अनेक बायदि गोसो बायदि मोजां मोनो आरो दा बिथाङा मेथाइ खनगोन दा मेथाइ खनखांनानै बिनि उनाव थांसै बारा टाइमा बेसेबां जाखो दा नै बिथाङा बेयो जाबाय बेनो फंबाय नों मा खालामदोंमोन आबो एसे जानो नांसै बादाम जादों हा बादाम गैला दसेल'सो दा नोङो हाबा लाबाय नामा हाबा जाखारा नङालै हाबा लायाखै हाबा लायाखै आं नोंसा न'फ्रा रायजोफोरा हाबा लायाखै ना गावहा बुंना लादों नों बेसेबां फरायनाय आं लेखा रोङा बिथांखौ लोगो मोननाया बिराद गोबाव जाबाय आं बेयावनो फैबाय थायोमोन डिसेम्बरावल'सो फैयोमोन दा आरो डिसेम्बरखाय आं बेयाव बेरायनो फैदों बिथाङाबो बेबो मेथाइ रोजाबो नोंबो मेथाइ रोजाबनो हायोना आं बावगारजोब्बायलै रोंला मेथाइखौ खननायखौनो बावगारजोब्बायनो लाबोखाबाय दा बिथाङा मेथाइ खनसिगोन जोबोद मोजां सोरबा नोंथांमोना बेखौ केसेटआव रेकर्डिंआव गायनो नांगौ जानोब्ला बिथांखौ लिंहरनो हागोन बेसेबां लायो नों 5,000 ना 3,000 मोनबानो जायो दोंसेयाव मा 3,000 खम जागोन नोंथांमोना बेखौ मेथाइ रोजाबनो नांगौ जादोंब्ला रेकर्डआव माने लिंहरनो हागोन सानसेयावनो सासेयाव 3,000 गिर गंसेयाव गिर मोनसेयाव दोंसेयाव रमान्टिक्सबा माहाय बारा लायो नै रमान्टिक्सबा बारा बे गोजानगोन थांनाङा बे गसपेलखौलाय नों बबे रेकर्डिंआव गायो आङो बेखौ स्टुडिअ'आव खनो बबे जायगा उदालगुरि ना गुवाहाटि उदालगुरि आरो टंला गुवाहाटियावबो खनबाय आं बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन नोंथांमोना जुदि रेकर्डिंआव रेकर्ड बनायनो गोसो जादोंब्ला बिथांखौ लिंहरनो हागोन आं बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं फन नाम्बारखौ बेयाव होनो हागोन मा मेथाइ खनो आं मोजां खोनासंनोसै गसपेल खनसै ससे गासै बुहुमाव मिथिसारजोबदों गासै बुहुमाव गोजोननाय जादों गासै बुहुमाव मिथिसारजोबदों गासै बुहुमाव गोजोननाय जादों अन्थाव बाथाव गोरलै जिसु दिनै सारिबाय मरियमनि गोरबोआव बैथलेहेमाव अन्थाव बाथाव गोरलै जिसु दिनै सारिबाय मरियमनि गोरबोआव बैथलेहेमाव जाबाय नै खोनाबायना रायजोफोर बिराद मोजां मेथाइ खननो हायो नोंथांमोना रेकर्डिंआव नांगौ जादोंब्ला बेखौबो लिंहरनो हागोन रमान्टिक गसपेल आरो
अनेक बायदिसिना गायनो हायो आं बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनो हागोन नोङो हिन्दी गायनोब्ला बेसेबां लायो रेकर्डिं खालामब्ला बेयाव हिन्दीयाव थांनोब्ला हिन्दीयाव ओइ गस्पेलबाला बारा लाया 3,000 नंगौ रमान्टिक बासो बारा लायो हिन्दीखौ खनाखै खननायालाय हागोन आरो खननो दे होनबालाय दायो टाइमा जाबाय आं थांसै बिथांखौ लोगो मोनखांबाय दे थेंक इउ दे थेंक इउ दे आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्लाबो साबस्क्राइब खालाम आरो मोजां मोनोब्लाबो शेयार खालामना हो फेसबुकफोराव बिथांनि रेकर्ड बिथांनि गायनाय मेथाइ रोजाबनायखौ माबायदि मोजां मोनदों कमेन्ट खालाम दे जै बर' हारिनि जै